आसाम बंग सिमानि संकस दैमायाव सासे फरायसाया गोमानानै दङ। गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बंग सिमानि संकस दैमायाव मैयानिफ्राय गोमानानै दङ। जारागुरि गामिनि पुष्पेन बर्मननि फिसाज्ला हायार सेकेन्डारियाव फरायबाय थानाय 18 बोसोर बैसोनि उत्तम बर्मना संकस दैमा सेराव जानाय जन्माष्टमी फुजानि गंगा स्नान खालामनो थांनानै उत्तम बर्मन मुंनि फरायसाया संकस दैमायाव गबनानै गोमायो। मैयानिफ्राय दिनैसिम नागिरनानै मोनाखै उत्तम बर्मनखौ। संकस दैमायाव SDRF आरो गामिनि मानसिफ्रा नागिरब्लाबो मोननो हायाखै, जायनि जाउनाव नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा जोबोद दुखुआव दङ।